आदा ओमफ्राय हाबायावथ' फैनानै दा जाखांबायना? औ जाखांबाय दा नै हाबायाव फैनानै जाहाथे बोर सारस्रि फैबाय एसेब्लाबो गरनै गरथाम दा संसार। हेल' एभ्रिवान, दिनैनि गोदान भिडिअ'आव गासैखौबो बरायहरलायबाय लोगोफोर। ओमफ्राय जों दा थांगासिनो, हाबायाथ' मैया जानानै थांबाय बिदाना, ओमफ्राय दिनै रिसिपसन, बावहायनो नुजाहैनोसैलाय। ओमफ्राय दा बेखौनो एसे शेयार खालामफैलाय लोगोफोर आंजों लोगोसे। दा मा होनो नै जोंना गुन्दुरामा बाइकजों थांगासिनो। लगायसे आलादासो जागोन हाबानिसो। दिनै रिसिपसन फुरा गामसा गाननानै थांखादों। हाबाया जोब्बाय मैया। गामसा गस्ला गुफुर गाननानै थांखाबाय। दा एसे खामानि मावनो मानो एसे मावनोसै खामानि। मोनानि 10थायावसो जोबनाय जादों। 10था साराय 10था। मोनानि 11था 12थायावसो फैफिनसैलाय दा नुजानानै खामानि मावनानै। ओमफ्राय दा बेखौनो एसे शेयार खालामसै लोगोफोर, नायलांबाय थाबानो जालायबाय। जाय चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै हो, लाइक शेयार गावस्राजोबना हो। जायगाया लामा बेराय बिराद बरिया। जों ओरै हाग्रा सेरसो थांगासिनो। लामायाबो बेरायनो बिराद बरिया। नेचारेल बारहावा गासिबो जानानै हाग्रासोखा। बाइकजों मोनाबा मैदेर फैग्रा जायगासोखा। बाइकजों थांगासिनो। मोनाबा गिनांगौ आरो फैनो। फैला जाया, बिराद गिलुं गिलुं फैनांगौ। देन्जार जरखा मैदेरनि जर। बेफ्राव थाफैजोबोब्रा बे हाग्रायाव। बिराद हाग्राजों सारिगिदिं हायरु बारनानैहाय माइ जायो। थायो मैदेरा। थालिर हाग्रा सेर जाहैबायना, असान्थि खालामफैखायो। नायलांदो लोगोफोर। हाकामपुर बर' नोगोरनि लामा बा बरिया नुबायना? राइट बियो राइट। लामाया बेनो। राइट बियो। जों हाबायाव थांगासिनो रिसेपसनाव। हाब फट'सुट लाफैलायबावदोंलै हनै हिनजाव गोदाना बावसो र' लाखिथ'लाय। खेबर एसे मोजां नुदों। आयौ फट'सुटआ बावसो सोलिफैगासिनो दं। दे बोलो हो। हाबाब औ नै फट'सुट सोलिगासिनो दं, रिल्स बानायदों। नै ओरैसो डाइरेक्सन होग्रा दा। ओमफ्राय बेसे गोबाव जाखो? जानाया जोंना मोनथाम मोनब्रैसो सिकुवेन्स दंबावो दा। दंबावो। बेसेबां टाइम लाबावगोन? मथा मथि 10-15 मिनिटाव जों 10-15 मिनिट नायबानो जाबाय। रलै ओरैसो हिनजाव गोदाना दिनै सानाव नायदो मोजाङै। माबायदि नुखो? औ हाबा जानानै माबायदि मोनदों बाजै? गुड। हौवा गोदानखौबो नायदो बिदाखौ दिनै सानावहाय। मैया मोनायाव मोजां नुवाखै, दिनै सानावहाय नायबानो जाबाय। लामायाव फुरा फट'सुट सोलिगासिनोमोन आरो लोगोफोर। हौवा गोदान हिनजाव गोदानजों। ओमफ्राय जोंहा बेखौनो ग्रोब लोगो मोनफैबाय लामायाव। ओमफ्राय दा लाखांबाय रिसिपसन दिनाबो नै टाइमाबो जाबाय। ओंखायनो थांगासिनो आरो दा जानाय टाइमाबो जाबाय। थांगासिनो दा लामा फारसे। जानायखौ गिखाङो दा। जानायासो सिगांना जोंना। दा थांग्रोना जाहैनोसै, खामानि मावबाय थानोसै। माबायाव दंना शास्त्रआव ना माबायाव बर' राव दं, जानाय लोंनाया आगैनो बिनि फरायसा खामानि थिगासे होननाय दंना। बेनो जोंनि मा होनो बिदिखौ जायोलै गासिबो गोग्गोम जाबाय। गोग्गोम जाखाबाय दे, जाना हो।
दाउ बोरमा अमा ओमफ्राय ना ओमफ्राय अनलाजों दाउजों थास' नाफामबो दं दे जा जाना हो मोजांखौनो नुला सिनायला मोजां खोमसिजों माजोंसो जालायलांबाय हाबाब फट' खेबजाग्राफ्रा रेडि एक्सन रेडि हनै फट' खेबद' हनै हौवा गोदान गैयियाव खेबजाबाय नोंसोर दा खेबजाफिनदो नै एबार खेबजाफिनदो जस्लंदो सिगाङाव माखासे खोनाबाय जस्लं होनदां जस्लं हाबायाव मा मोनजाखो बिदानि हाबायाव दे हाबायाव दाउ लकेल ओमफ्राय अमा बेदर ना ओमफ्राय मोनसे बोरमा बेदरबो दंमोन खोमा ओमफ्य बेखौ मोनजाबाय दा खेल गैया जानाया जादों मोनजादों ओमफ्राय टेस्टखौ मोनथियासै आरोखि ना मिसायजोबनाय नालाय मस्लाया नांगौ बायदि मोनजाखादों दा नांगौ बायदि मोनजाबाय जाबाय आं दा गय जागासिनो गोसोआथ' सान्थि जाबाय सानसेयाथ' जाबाय ओमफ्राय नोंनि मोनजाबा सानसिन जागोन ओमफ्राय बैसोआ आरो थांगासिनो दं मालायनि हाबा जायै बिसि गोबाव थानो सानबावदों दे खोन्था बैसोआ नङा बैसोआथ' थांगासिनो बैसोआथ' थांबाय औ ओमफ्राय बिसि गोबाव थाबावगोन थानाया मालायनि हाबा बिदि जाबाय थाना बोरै जानांगौ सोरबा सार ओरै खोन्थाफैला नोंबो एसे इन्टारभिउखौ नोंना बोसोरबा थानांगौबा नों थैनाया साबसिनसै नोंनिखौ जाग्रो थालिर बिफां गायजादों नों बे इन्टारभिउ लाग्रानिखौ जाग्रो मालायनि हाबा जायै बिदि थाबाय थानानै बोरै जानांगौ जाया बिदिजों इन्टारभिउ लानो नोंखौ लाबोलाय मालायनि हाबा जायै बेसेबां थाबाय थाबावनो आं बोरायाखैना दाबो गाइसमोन गोसोथोनाय दंना गैया खोन्थानानै लालाय एसे गैया साथाम साब्रैसो दं बायदि मोनदां बेनि फल'वार्सफोर दंबा सोरबा पस्ट खालिबा फैनो हागोन पस्ट खालि बैसो जाबाय नोंना दा जायो दाबो जोबाखै जोंना मानसिफ्रा मोनाबायबो आदा ओमफ्राय हाबायावथ' फैनानै दा जाखांबायना? औ जाखांबाय दानियाव हाबायाव फैनानै जाहाथे बोर सारस्रि फैबाय एसेब्लाबो गरनै गरथाम दा संसारा मोजाङै मोजां बारलांथों एखेबारे जे मै जाथों एसेखौ आं होनबाय गोजोननाय थाबाय बेखौ लानांगौ ओंखाम खुरग्रा आइजो जोंनि
बे समाजनिफ्राय बिमा माहारिया जे मोनसे बेबायदि ग्रुप जानानैहाय बिराद गिदिर सिबिथाय होबोगासिनो दङ बेखौ आङो व्यक्तिगतनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि होदों आरो आफा बोराइ बाथौनावहाय आङो बेखौहाय बिदिनो जे जाहाथे नोंथांमोननि ग्रुपआ बेबायदिनो अराय सम मोजां जौगासार जानो हागोन आरो बे जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय नोंथांमोननि माबायाबो मुंदांखा जागोन बेखौ आरो बे जोंनि गामिखौहाय बिदिनो बायदिसिना गामि जौगाथायनि बेलायावहाय बिथराइ ग्रुपनि आइजोनि मावथिफारिया खस्थ' मोनबाय हनै फंबाय दे लेंहरगोन सिन्था जानाङा लेंहरगोन एबार लेंहरगोन दे नाले दाउसिन मोनांजोबखाबायलै दाउसिन मोनांजोबबाय मा बुस्थु थाबखो जोब्बाय हाबाया रिसेपसना ओमफ्राय जोंहा बिदाय लाबायानो दा थांसिगोन आरो फोराव मोसाहैनांगौ मोसानो होनबाय थानाया हाबथौ मोसाहैनांगौ हाबथौ औ मोसाहैखानांगौ ना थाब फै एबार गानदोंसे मोसानानै बिदाय लासिगोन जोङो जोबनानै थांबाय हाबाबो रिसेपसनबो दा गांनोंसे मोसानानै थांसै बयबो मोसाबाय जोंहा Hey!